1432 BC তিনি থানায় 1433 BC ফাইনাই বনসং যত চিনি ও ত্রিপুরা হাস্তেনি যত লোকরক তিনি বেলাইনো তংথংলনাय 1433 जों वेलकाम खालायनाय जतन वेलकाम खायलाय जों जत बायाचारि जों गाहाम मजबूत खायनाय चिनि त्रिपुरानो जों तेव बसखां आगो रितलांनाय चिन त्रिपुरानि जत बरकनि थानि मेसेज दंनाय जे बसखांगो 1433 BC जतन गाहाम करंखाय ईश्वर गाहाम करंखाय तंथुं जतन नगनखुंगो शांति तंथुं जतनि नगनखुंगो जतन पीसफुल तंथुं बसखांगो जतन बायाचारि गाहामखाय तंथुं 1433 BC वेलकाम जत ताखुग्रमो जों तिनि तंथतक साथतक जों तिनि 32 नो बिदाय रुइ टाटा खायै 33 नो जों वेलकाम खालायै जों जतनो तिनि त्रिपुरा हास्तेनि लोकरक जतन तंथंलायनाय हामबाय बसखां वचिनि क्रिसमास नि साल फाय दङ ओ क्रिसमास नि सालाव जत चिनि त्रिपुरा हास्तेनि बररक तै हायुंनि बररकनो जत ईश्वर गाहाम करंगै तंथुं जतनि नगनखुंगो शांति तंथुं जतनो बायचारि गाहामखाय तंथुं ईश्वर जेमन चिनि ओ त्रिपुरा हास्तेनो तेव जों सासे खायथुं ईश्वरनो सनते फान्दिथुं ओ क्रिसमास नि सालो आं दियनाय चिनि त्रिपुरा हास्तेनि बररकनो जतनो गाहाम करंखाय जतनो नगनखुंगो जतनि नगनो शांति तन्नानि बागै आं ईश्वरनि थानि दियनाय जतनो हामबाय जतनो खुलुमबा।